खुलुमबाय सेरजा बर' इउटिउब चेनेलाव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायहरबाय। दिनैनि भिडिअआ जागोन गहपुर जिल्लानि बरपकरियाव 29, 30 आरो 31 जानुवारि 2021 खालाराव सानथामनि हाबाफारिनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादनि 22थि बोसोरसालि जथुम्माया मैया गाजा गोमजायै मोजाङै मोजां जोबनानै थाङो। आरो बे हाबाफारिनि गेजेरजोंनो मैया फुंबिलिनि समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि जोबथा थान्दैमेलनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादनि इंराजि 2021 मायथाइ आरो 2022 मायथाइनि थाखाय गोदानै मावफुं आफाद दानाय जायो। गोदानै आफादगिरि दाजानाय महरै मुस्रि दिपेन बर' आरो गोदानै नेहाथारि महरै मुस्रि कनिन्द्र बसुमतारी। बिदिब्ला दिनैनि भिडिअआ एसेनोसै, गोजोन्थों। नोंथांमोना आंनि भिडिअखौ बोरै मोनखो? मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, कमेन्ट, शेयार आरो साबस्क्राइब खालामदो आरो खाथियाव थानाय बेल आइकनखौबो थुना होदो। बिदिब्ला दिनैनि भिडिअआ एसेनोसै।